ধুনীয়াকৈ চিলভাৰ প্লে বাটন। চ' বহুত দিনৰ পৰা আশা কৰি আছিলোঁ, 100K মোৰ হৈ গৈছে বহুত জল্দি কেনে। संगी संगिनि। नै आफाया जफायदो। आफा दां बियो, आफा दां। नै जोंहा आलासि फैलायबाय, हेलौ। हाबा मा हरबा मावनांसिगोन, हाबा हाबाया आइनिथिं हा खोन्दों ना। Hi guys, welcome back to the channel. थ' लोगोफोर, नै आं दायो न'आव सफैलायबाय आरो ना। माने लोगोफोर, आंहा एग्जाम जादोंमोन क'क्राझाराव, माने इउनिभारसिटियाव। थ' बेनिखाय आङो भिडिअ होनो हायाखैमोन। थ' दिनै एग्जाम जोब्बाय, थ' जोबनाय लोगो लोगो न'आव फैखाबाय आरो ना। ओमफ्राय नै लोगोफोर, नैबे जाबाय जों आफानि थाम, माने गोसोखांथि महरै बानायनाय जादों। थ' बोरै जादों डिजाइनारा आंनो आरो ना। थ' बिदि जागोन, थ' कमप्लिट जाबोन नोंथांमोना मोजां देखायनोसै, नङा होमबा? थ' बेबायदि आरो ना। थ' दिनै जास्ट बेखौ धालाय होबाय, गाबोन समनिया बेखौ बोरिया टाइल्स होनानै नोंथांमोननि सिगाङाव आं रिभिल खालामसै, अके। ओमफ्राय गानाबो जाखाबाय लोगोफोर। थ' मेथाइआ माने 10:30 खालि रिलिज जागोन आरो ना मोजाङै। थ' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। थ' जोबोद गाज्रि मोनसे खबर मोनदों। थ' दासान्दि नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानो नांगौ, नङा होमबा? माने सांगि ब्लग होननाय इउटुबारा माने जाय जोंनि गेजेराव गैला आरो। माने खोनाना जोबोद दुखु मोनदों, मानोना जों माने इउटुबनि माने जों माखासे लोगोफोर इउटुबार, नङा होमबा? थ' जोंनि मोनसे फेमिलि जायो इउटुबा। थ' बेजोंनो माने फेमिलिनि मानसि थैबा बोरै मोनगोन, नङा होमबा लोगोफोर ना? जोबोद माने बिखायाव नांदों। थ' दासान्दि माने इनभेस्टिगेसन सोलिगासिनो, आंबो मोजां मिथिया, माने न'आव ना बहाबा माने गोदनायाव फासि आलायनाय बिदि मोनदों होननानै आं दायो मोनथिनाय जादों आरो ना लोगोफोरनिफ्राय। बेनिफ्राय मोखांफोराव खुख्लाबनाय दङनो, माबा बिदि माने खुख्लाबनाय आरो ना। माने बे हिसाबैथ' माने मार्डार जागोन जां होननानै बुंदों आरो। थ' आंबो मोजां मिथिया, नोंथांमोना मोजां मिथिदोंबा खोन्थाहरबानो जाबाय। थ' आं माने मोजां खबर लानो हायाखै। आं माने डाइरेक्ट क'क्राझारनिफ्राय क'क्राझाराव दिनै आंहा एग्जाम जोब्बाय। थ' एग्जाम जोबनायखाय आङो माने 10:30नि थाखाय, जोंहा फादारनि 10:30नि थाखाय न'आव बहुद खामानि गोसा जागासिनो। थ' बेनिखाय आं डाइरेक्ट न'आव फैबाय आरो ना। बारा माने निउस लानो मोनाखै आंबाबो, खोनाना जोबोर बोरिया मोनदों आरो ना। बहुद माने उफ, बहुद मानसिया माने 3 मास सिगाङाव हाबा जादोंमोन होननाय खोनादों। थ' बे हिसाबै माने दासान्दि इनभेस्टिगेसन सोलिगासिनो। थ' नोंथांमोना निउसाव मोनगोन गासै। थ' नैबे जाबाय जोंहा फंबाय डेन्जार हिर' खालै जोंनिया यो यो हानि सिं सेन गानलायो, सेन गानलायो। नै नैजा जाबाय बाथौ, नैजा जाबाय ट्राम्प। थ' नै लोगोफोर, बेनो डिजाइना, आंनि डिजाइन बियो। बिदि दानबाय आरो ना, खना खना दानबाय, ओमफ्राय साथिनो आरो स्ट्रिक खालामना होनोसै आरो ना, बिदि सिद्दा। दा बेनि थाखाय नांगोन। दायो टाइल्स नायनो थांगासिनो माबायाव खैराबारियाव। बहुद एक्सपेन्सिभ लोगोफोर टाइल्सआ। आयै, दिनैसो लोगो मोनदोंलै। हाबा मा? दिनैसो लोगो मोनदों होनदो। दा हरबा मावनांसिगोन, हाबा हाबाया आइनिथिं हा खोन्दों ना। औ, बेनोथ' जाबाय दे। नङाबा टाइमा जाथारला। थ' दायो नैयाव एसे हा खोनो गोनां दङ। बिनिफ्राय नैयाव प्लास्टार खालामा, बेखौ जास्ट टाइल्स होगोन। दा आं टाइल्स नायनो थांगासिनो खैराबारियाव। नै आफाया जफायदो। आफा दां बियो, आफा दां नालाय अलथां थलथां फायना हाबाय नालाय नुफेराखैमोन सन बर'बो बेनोखा बियो, आफायानोखा बियो। दे माथो खालामबावनोसै ना। हाराव जाना फायनो ना बिफा नोङो। चलो उठाओ, इस जोर लगा के हैया बिदां इस ए हायालै ना सिंसै सिंसै। मा जागोन नायनो। नै जोंहा आलासि फैलायबाय, हेलौ। मा खालामदो आयु नानाया? थ' आङो माने बेखौ बानायनोसै आरो बिखिनाखौ माने 10:30नि उनाव बानायनाय जागोन। जास्ट गासैबो प्लास्टार निथि इथा गाथैनोसै। ओमफ्राय नैजाबो गैया, नै जेबो बानायनाय जायाखै। जोंहानाव लोगोफोर खावसेल'सै दे, आं र' बनायनोसै र'। ये मेरा हाथ में है ये सब, बनायजोबसै लोगोफोर न'फोरखौ। लोगो लोगो बिदि जानांगो। दादिया दै जा, दादिया जाफानि फंबाय दे सुगोलाव। थ' लोगोफोर, बेखिनियासै दिनैनि भिडिअआ। नैबे जाबाय जों आबै, दिनैसो देखायदों आं आबै, माने माबा नितामनि लाहानि बिबैया जोंहा आबैया बेलेग दोङो, नैबे आबै। थ' लोगोफोर, बेखिनियासै दिनैनि भिडिअआ। थ' माने माथो बुंनो लोगोफोर ना, बहुद दुखु नांदों बे सांगि ब्लग थैनायनि माबाखौ खबरखौ खोनानानै आरो। थ' सुबुंनि जिउआ थास'लायनायनि दै बायदि, जों आफाया मोनसे गान लिरलांदों, सुबुंनि जिउआ थास'लायनायनि दै बायदि, दानो दं दानो गैया। बेखौ आङो बानायगोन। बेनिफ्राय र' थास'लायनायनि दै बायदिखौनो मोननै लिरबाय आफाया। मोनसे जाबाय थास' बिलाइनि दै बायदि जोनोमखौ लाना थानो मानो सानो। बिदि आरोना अराय उमुक माबा मोनसे दोङो दे अराय माने मानो माने एसेबां इग' थायो मानसिया थास' लायनो दै बायदिखौ लानानै दिनै दं गाबोन नङा होमबा गासिबो फैनायाव फैदोंमोन जोङो जेबो गैयैनो थांनायाव बिदिनो थांगोन आरोना। थ' बेबायदिनो मोनसे मेथाइ दङमोन हा। थ' फैगासिनो भिडिअ बेयो संफोरा मोनसे बनायबाय आङो बहुत माबा थाङोना बहुत फैसा नाङोना लोगोफोर बिनिखाय एसे माबा जागासिनो खिन्थु मोनसेया क्लियार जाबाय दै मोनसे गाना क्लियार जाबाय माने रिलिज जागासिनो 19 फेब्रुवारि। थ' लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअआ। ओमफ्राय जाय जाय आंनि इन्सटाग्रामखौ फल' खालामाखै नोंथांमोना थांनानै फल' खालामबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन ओमफ्राय आं स्क्रिनावबो होगासिनो आरोना। थ' माने नोंथांमोना कुइक आपडेट नांगौबा आंखौ फल' खालामना लाबानो जाबाय। बेखिनियानोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसै।